बेलाइखे हामबाय दिनै 26 तारिख मार्च 2021 आईपीएफटी सुनामुरा काथालिया विभागीय कमिटिनि अंगै मनाइपाथार अंचल जाताखला गामियाव दिनै आईपीएफटी अंगै जयनिं प्रग्राम खालायजाखा बे बोसोरनि 6 तारिख एप्रिल ससासित जिला परिषद आइकबा एडीसी नि इलेक्शन आंनानै थाङै दंगौ औ इलेक्शन आईपीएफटी नंगै बातायनाय 22 नং काथालिया मिर्जा राजापुरनि कैंडिडेट न गोबां बुटबाय कप्लाय खायनायनि बागै सालब्रुम अमा हायख्लायनो सिनि जयनिं प्रग्राम चलेवै दंगौ जों लुकुरकना बेलायखना हामबाय मारुओ दिनै आईपीएफटी नि थानिबो दिनै पयट खालायै सारा 22 नं काथालिया मिर्जा राजापुरनि सिनि जत रांचाकनि भोटार्स रक आईपीएफटी नि चबाव 12.5 लाख तिप्रासानि थिनांनि बागै पाइथाकनि सल्यूशन एडीसी आमचाइना कताल हास्ते तिप्रालेन सामनानि नांगौ ए तिप्रालेन सामनानि थां तानिबो दिनै जत पलिटिकल पार्टी अ 22 नं काथालिया मिर्जा राजापुर तंमानि बिसिंग फानो जतनिस्लै लुकुरक और बेलायखना खातंग जाक आईपीएफटी नि कैंडिडेट न बरक दिनै खाफुर जागै दिनै और जागावासिनि जयनिं प्रोग्राम जाताखला गामिनि प्रायसिनि सि अक्रा साक्रा हेकबासिनि लाइथांजाक टिउजेसनि जरावा आंदोलन खालायनाय रक दिनै बेलायखना बरक खातंग थका खाफुर जाका आबनि बागै बरक दिनै जोंबाय मालायै कक सालायनानि बिसिंग गरवा खालायमानि बिसिंग दिनै वसिनि पार्टी व बरक जयन खालायफैका ते बरक नसिनि पार्टी नि बानाना याफारै लामसकनानि बागै सकपाइजाक सिनि विभागीय प्रेसिडेंट बरंगनां हरीश नुवातिया ते विभागीय सिनि सेक्रेटारी बरंगनां सिनि दाब्रजलाल त्रिपुरा हम हाइक्लाय सिनि आतिसानि सेंट्रल कमिटी नि वाइस प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी नि आदम बरंगनां पंचमरा सिंह ते जत सिनि आमचानि लीडर्स रक दंगो हम हाइक्लायनो जों लुकुरकनि थानिबो दिनै अ जयनिं नि प्रोग्राम नि बिसिंथि खालायै कबंगनानि मुसुंगो ऑन बिहाफ ऑफ आईपीएफटी नि 22 नं काथालिया मिर्जा राजापुरनि कैंडिडेट दंगै आं लुकुनि थानिबो कबंगनानि मुसुंगो केबो अरै परै तांथों जों दिनै 12 बोसोर आंदोलन खालायथानिबो बसकांगस तिप्रालेन माया sak जरातै खले सिनि नाहरमुं आबनो जों सटिक भाबे कार्यकारी खालायनानि बागै लुकुरकनि थानिबो जों तेबो अमहाय इलेक्शन सकांगो जत आमचाइनि तंनाय रखनबो हैनो जों लामसागो जतन फायनानि बागै